सोमदोन सोमोन्दो गोमालांब्लाबो जारिमिनखौ माब्लाबाबो खोमानो हाया बिदि फावजों मानो मिनियो गोसोआव लिलाङो लुबैयो गोसोआ नोंखौ मैया दाखालिसो इसिबां मिनि खुसियाव दङमोन जोंनि जिउआ सोमदोन आरो आंखौ फिन खनसे लोगो मोनफिन होदो आदा खेबसेबाव थांना थाबावनायनि राहाखौ होदो आं गाज्रि ना गासैनिबो थाखाय आंनो गाज्रि बे बिफा गैयै गथ'खौ जोनोम होनानै बोरै फेदेरगोन माबोरै फोलावगोन आं अननो गोनांखौ अनबाय बजबनो गोनांखौ बजबबाय फोथायनो गोनांखौ फोथायबाय आंहा सोलायनो गोनां सोरखौबो लानानै सिमां सुजुनो गोनां मा दंबावो सोमदोन आंखौ गारनानै बहाबा थांबाय थांनो हो माखौ गाबबाय थाखो मा जादों बिसोरालाय बेबायदि खारनो गोनां दानि गथ'फोरा मा जाजोबगोथाय उन्दै गिदिर जेबो सिनाया खालि लोंनाय जानायल' दानि गथ'फोरालाय मा बर' फरायसा आफाद मा बर' थुनलाइ आफाद जेबोखौनो मिथिला जालांबाय आंसो एसे फिसा खालामना फैदो आंनि मुंखौ खोनाना गियाखै नामा बिसोरो